खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों जे नरेंद्र मोदीनि गन्नासिम फैदोंमोन बे कक्रोच पार्टिया एसेयाव बिथाङा खारग'लांदो आरो खोब मोजां जादों जे बिथाङा थाबैनो धर्मेन्द्र प्रधाननि इस्तीफा लादों रिजाग्नेशन लादों नङाब्ला बे सानदे खालि बिराद गेदेर हांगामा जानो गोनां जादोंमोन बे दिल्लीयाव मानोना उइकेन्डआव गोबां सुबुंफोरानो आसा खालामबायदोंमोन जे जोङो शनिबार रबिबाराव बे जन्तर मन्तराव थांगोन थांनानै प्रटेस्टआव जोंबो बाहागो लाहैगोन नाथाय बिनि सिगांनो धर्मेन्द्र प्रधाना रिजाग्नेशन होयो आरो गोबां रिल्स ओरैबायदि नुनो मोनदों जे नों रिजाग्नेशनखौ लाफिन समबारै हो जोङो आरोबाव साननै प्रटेस्ट खालामबावनो नोंथांमोना नुनो मोनदों बे प्रटेस्टआव सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि भाषानि बेबहार खालामदों सासे प्राइम मिनिस्टारखौ बे मोनसे रेकर्ड जानो हागौ आंनिबाथाय जे बेफोरबायदि रावबो प्राइम मिनिस्टारा रायजाफेराखै नोंथांमोना हयथ' बिजेपि बा आंखौ कंग्रेस बेफोरबायदि साननो हागौ नाथाय आं नर्मेल मानसि आङो रावबो पार्टिखौ आं मोजां मोना आं बै मानसिखौ मोजां मोनो जाय जोंनि हादोरनि थाखाय मोजां खामानि मावो जोंनि जायगानि थाखाय मोजां खामानि मावो आंहा कुनु पार्टिजों जेबो लेना देना गैया जायखिजाया बे भिडिअखौ लाबोनाय थांखिया नोंथांमोना नुनो मोनदों जे बे बिजेपिया ओरैबायदि मोनसे पार्टिमोन सासे मानसि बिथांमोना रिजाइन लायाखैमोन एमान रेल एक्सिडेन्ट एमान पेट्रलफोरनि जिबायदि एथानल लगाय बिथांमोना मिक्स खालामनानै फानगासिनो दोङो दा गथ'फोरा ओरैबायदि होनदों नेक्स्ट नितिन गडकारिया सोर बिथाङा खुसेर रोसि लगाय पेट्रल फानगासिनो दोङो नोंथांमोना मिथिगौ एथानलनि बिसय आं सिगांबो भिडिअ बानायदो जायफोरा नायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बे सरकाराव दा मोनसे गिनाय फैदो जे जोङो खामानि मावनांगोन जोङो मोजां खामानि मावाबा बेफोरबायदिनो मोनसे कुवेश्चन जोंनि सायाव मोनफैगोन आरो सानसे समाव बेफोरबायदिनो मोनसे आन्दलन जानानै गथ'फोरा ओंखारबोफिनगोन दाखालि बावै 20 तारिख खालि गथ'फोरा संसदआव पार्लियामेन्टआव हाबैनो कुनु गेदेर बाथ्रा नङामोन नाथाय जोंनि गथ'फोरा लेखा फरा गोरों गियान गोनां बेनि थाखायसो हाबैयाखै नोंथांमोना नुनो मोनदों बेखौबो खोब पिसफुलि बे प्रटेस्टआ जादोंमोन सरकारा निजेनि आथिङावनो रुवाजो दानना लानाय बुङोना बेफोरबायदि निजेनो बानायनानै लादों मानोना नोंथांमोना मिथिगौ 18 जुलाइ खालि जाय खोब आरामसे जाया लोङा बेयाव प्रटेस्ट खालामबायदोंमोन सनम वांचुक सार बिथांखौ बोखांनानै लाना थाङो बिनि उनाव एसे सुबुंफोरा थांनानै बेयाव हेफाजाब लाहैदोंमोन आरो बिनि उनाव 20 खालि बिथांमोना पार्लियामेन्टआव थांनो गोनांमोन बै समाव जाबायदि पुलिसफोरा बुदों जाबायदि पुलिसफोरा टियार गेस व्यवहार खालामदों बिनि उनाव आरो मानसिफोरा बांसिन बेयाव माने इमोसनेलि जइन जानानै बारानि सायाव बारा जेब्ला मानसिफोरा जानो हमो बै समाव सरकारा मिथिनो मोनो जे बे माबाया प्रटेस्टआ कन्ट्रलनि आउटआव थांबाय जेराव जि जायगायाव प्रटेस्ट खालामनो लागामोन बै जायगायावथ' जायगा गैया लामाफोर माने बन्द जाजोबदो इमान बायदि सुबुंफोरा थांनानै बेयाव बाहागो लाहैदोंमोन उनावथ' ओरैबायदि जाहैयो जे गासै हादोरावनो आसामनिफ्राय बा बिहार पाटना उरिष्या जेराव मेरावनो बेफोरबायदि प्रटेस्ट नुनो मोनो मुम्बाइ माने नुनो मोनो लासै जोंनि जि हिर'फोर एक्टर एक्ट्रेसफोर बिथांमोनाबो टुइट खालामनो हमो बे प्रटेस्टखौ सापर्ट खालामनो हमो आरो बिनि उनाव सरकारा मिथियो जे बे खोन्था नङा माने खोब थाबैनो बे धर्मेन्द्र प्रधानखौ रिजाग्नेशन लाथारनांगोन नङाबा बेयो कन्ट्रलनि बाहार जेब्ला जालांगोन अब्ला नेपाल आरो बांलादेश जानो बारा सम गैलिया आरो बिनि थाखायनो नोंथांमोना नुनो मोनदों मैया 25 जुलाइ खालि 2:30 बाजियाव 2:35 बिदि टाइमाव बे मोनसे रिजाग्नेशन लेटारा टुइटाराव बिथाङा होयो आरो फाइनेलि धर्मेन्द्र प्रधाना रिजाग्नेशन होयो दा नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय आङो लास्ट दिनै बे प्रटेस्टखौ लानानै भिडिअ खालामदों आरो बे भिडिअ जेसेबां दोङो नोंथांमोना नायाखैबा नायनानै नोंथांमोना बुंहर बा कमेन्ट्स हर आंनो जे नोंथांमोना बे प्रटेस्टआव सोर बाहागो लाहैदोंमोन बा नोंथांमोननि खाथि खालानि जायगायाव सोरबाफोर बेफोरबायदि प्रटेस्ट खालामदोंमोन नामा आंथ' जोंनि बर' स्टुडेन्टफोरनिफ्राय जेबो बेफोरबायदि भिडिअ मोनाखै बा नुवाखै जुदि माबा खालामदोंबा मोजां बाथ्रा बेफोरबायदि सापर्ट खालामहरनांगो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफर्मेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।